गेजेराव आंनि दुखु फोरमायनो नागिरदों। मा दुखु जालायखो आबौ? खोनासं बारि खरानि मुगासं दिनै आंनि दुखु दाहाखौ नोंसोर गासैबो गोसो होसारनानै खोनासं। बे बुहुम बिखायाव एमाव राजाया जोनोम लाबाय। जोनोम लानानै एमाव राजाया सेंग्रा फिसा देरबाय। माने आं दा सेंग्रा फिसा जानानै दङ। बिमा बिफानि बोसोनखौ मानिनानै गेदेरखौ मान होनानै उन्दैखौ अननानै दिनै आङो गोसो होसारनानै जि सुदोंमोन, बिमानि दख'ना सुदोंमोन, बिफानि आन्डारपेन्ट सुनानै होदोंमोन आरो बिमानैनि फांलाब फुंलाब गस्ला सुनानै होदोंमोन आरो बिनानाव फंबायनिनोबो गस्ला सुनानै होदोंमोन। नाथाय दुखुथिया एमाव राजानि जिउआ। एमाव राजाया गस्ला सुनानै फोराननानै गालांदोंमोन सिथ्लायाव। ओमफ्राय दसे समनि थाखाय थांदोंमोन बाहेराव। बे समाव फैनानै नुफैखो मा? एमाव राजानि सुनाय जिया दान्दायाव आलाय सिलाय जानानै दं। अखा आरो बारहुंखानि बारनायजों माखासे गस्लाया बारि खनाथिं बिरलांबाय, माखासे गस्लाया दाउजों बिरलांफाबाय। थेवबो बे नखराव रावबो उदिसानो गैया एमाव राजानि गस्ला सुना होनायखौ। रावबो थिखोआसै, न' सिङाव लाबोनांगौ होननानै रावबो मिथियासै। मानो होननानै बुङोब्ला एमाव राजाखौ सोर नायसननो? एमाव राजानि दुखुथिया मावनायखौ सोर नुसननो? जेब्ला एमाव राजाया मोजां खामानि मावगोन अब्ला गासैनिबो मेगना बन्द जानानै थागोन। जेब्ला एमाव राजाया दाय मावगोन अब्ला बयनिबो मेगना थुब्लाव थुब्लाव मैखुन बेरनाय बायदि बेरगोन। बिनिखायनो नैबे एमाव राजाया दिनै अजद दैखांदों एमाव राजानि सायाव मानो इसिबां अयथासार खालामो होननानै। आयो बावगारनानै दंथारोमोन आं आबा। बाहेराव जि लामदों होननानै आं मिथिथाराखैमोन आबा। बहा मिथिनो? जेब्ला आं नोंसोरनि बेरेखा माबा मोनसे मावनो लायो अब्लासो नोंसोर ताल मोनो, नङा होमबा? दिनै आं दुखु जादों। आंनि जि सुनायखौ नोंसोर रावबो ताल लायासैना। दिनै दुखु जादों आं, दुखु। नैबे एमाव राजानि दुखुखौ नोंसोर मा बुजिनो? नोंसोर एमाव राजाखौ अनफानांगौ होननानैसो अनो। दिनै मिथिबाय आं नोंसोर आंखौ गोसो सिंजों मानो अना। मानो होनोब्ला आं नालानिसो मानसि। आंनि दुखुथियारि बिमा बिफाया गावसोर आंखौ फिसिनो हायैनि थाखाय आंखौ नालायाव फोजावहरदों, जाहाथे सोरबाफोर अननानै नैबे दुखुथियारि एमाव राजाखौ फिसिगोन होननानै। नाथाय आंनि दुखुथियारि जोनोम होगिरि बिमा बिफानि साननाया फेलें जाबाय। मा होनलाबायखो नोंलाय आबा? नोंनि बिमा बिफायालाय जोंनो माथो? नोंसोर आंखौ खोमसियाव दोनदोंमोन। नोंसोर आंखौ खोमसियाव दोननानै गावनि फिसाला साजायनानै लादोंमोन। नाथाय आं दा नुबाय आंनि जि सुनायखौ दिनै नोंसोर न' सिङाव लाबोआसै। उल्था आंखौसो दाय होयो नोंसोर। एमाव बेटा एसे ताल लानांगौब्रा। जि लामदों जेब्ला अखा बांखा फैनो हागौ होननानै नोंबो एसे ताल लानांगौ ना। नुबाय जायगायाव फोरमानानो रोखा जाबाय। आंसो जि सुदों नालाय आंसो थाल लानांगौ दे। बे जावलियानि खोथाखौनो लायो नामा? थाल मोनस्लाबासै आंबो बोरैबा अखा हानायजों दो उन्दुलांफ्लांदों। आंहाबो दिनै बावगारनानै थाथारदोंहाय। नाथाय आनै दावदैया ससमा गानलायनानैबो दिनै नुलायलायाखै आरो ना। आंनि जि लामनायखौ आनैयाबोथ' बोखारनो हायोमोन ना, न' सिङाव लाबोनो हायोमोन ना आनै। नाथाय गैया, मबाइलावसो बिजि। अखा सिखोन्दाखौलाय आंलाय माब्रैथो लाबोनांगौ दे? अखायानो सिखाबायमोन। अखा सिबाबोथ' नोङो लाबोनानै दोनजायोमोन ना आनै। गैया, एमाव राजाखौल'सो लाबोनो हायो। एमाव राजा नङाबानो जेबो जाया। एमाव राजाया बेफोरबायदिनो हारसिं फैदोंमोन, हारसिं थांसिगोन। सोर बुजिनो एमाव राजानि दुखु दाहाखौ? एमाव राजाया दिनै इसिबां गोसो होसारनानै बयनिबो थाखाय जि सुनानै होबाय, नाथाय गैया। ओइ, सोरबा सिख्लाफोरासो ब्रेकआप खालामखो ना माखोब्रा? हा? एसेबां हर ताल मानो खालामगासिनो दं नोङो? नैबे दुखुथियारिखौलाय सोर सिख्लाया गोसो थोनांगौ जाखोब्रा? नखरावनो मान गैया, सनमान गैयाबा मालाय मानसियालाय बोरै आंखौ अननांगौ जाखो? मालाय मानसिनि फिसाजोफोरालाय आंनो बोरै गावबा गावनि गोसोखौ होनांगौ जाखो? नखराव जुदि आं मान होजायाबा अब्ला गुबुननिफ्राय आं बोरै अननाय मोननांगौ जाखो? बाबा दिनै सानसेल' बोरैबा बावगारफ्लांबाय, बेखौनो इसिबां दुखु मोनथारबायना नों? आंलाय माथो इसिबां खामानि मावो हारसिङैनो। मालाबा आंनि खामानिफोरखौ रावबो थालखौनो लाया। अब्ला आं नोंबायदि बोरनांगौ जाहैबाय। बिदि बुंनानै नोङो आंखौ ब्लेकमेल खालामनो दासान। मानो होनोब्ला बे न'आव नोंल' गैया ना आयै। आनैबो दङ ना, आबैबो दं, आफाबो दङ। नाथाय आंखौ नोंल' मानो नायनांगौ जाखो आयै? बयबोथ' मेगन दङ ना, आखाइ दं, आथिं दं, गोसो दं, गोरबो दं। बिसोरबोथ' आंखौ ताल लानो हायो ना। नाथाय गैया, एमाव राजाया जि सुदों नालाय एमाव राजायानो सोनांगौ आरो। जाबाय बोरैबा गलतिसो मिस्टेक जाफ्लांबाय दे। आबा हामबायसै दे। जेबो हामाखै। आंनि जि सुनाया ओरैनो दैयाव बरबाद थांबाय। बेनिखायनो आं दुखु दाहाखौ न'नि मानसिफोरनो खोन्थाहैला। आं बाहेरायाव थांनानै एसे दुखु जाहैनोसै। एमाव राजा, आंनो मेथाइ लाबोफालाय, आं फैसा हरगोन। एमाव राजा। दावदै, नों मानो न'नि खामानिफोरखौ एसेबो ताल लाया? एमाव राजाया दिनै जि सुनानै होदोंमोन, नोंथ' एसे ताल लानो हायोना। खालि मबाइल ना। नोंनि बे आखलनि थाखायनो नोंखौ मालाबा गाज्रिसो खोबागोन आं। एसे ताल ला। हौवाबा गोसो थोनो रोंगौ। गाफ्लाहैदों माखौबा? गावनि बिनानावखौनो बेफोरबायदि रायो नामा? बिनानाव होननानै दाव होननानै दोनगोन नामा? नुवाखै माबायदि हौवा गोसोथोनानै हौवानाव खारफ्लांहैदोंमोन? खामानि मावनो रोङा, दांनो रोङा। एमाव बेटानावसो गियान दंबावो, नाथाय बे दावदैनाव इसेबो गियान गैया। आच्छा बार' थाइबानि लारु, अखाया हागाबायना, ओंखारलांसै। बहा थांनो? खामानि दं एसे, थाथ'। थांफैदेलाय, मानो दाबो सिखाराखैहाय नों? फुङाव थाब सिखारनांगौ मिथिबाय? फुङाव थाब सिखारोबासो महर
मोखांफोरा मोजां जायो गोसोफोराबो मोजां जायो देहाफोराबो गोग्गो जायो सिखार माबार सिखार दानिफ्रायनो इसिबां उन्दुयो आरो आंथ' उन्दुबावनि गथ' माबार सिखार बांद्राय बेफोरबायदि उन्दुबाय थाजाया मिथिबायना लेखाबो फरायनांगौ आं लेखा फरायनो लेखा फरायाबा जागोन नामा लेखा फरायाबा मोजां हौवा मोना मिथिबाय बांद्राय अख्रा अख्रा खालामबाय थायोबा बै बिबायारि हौवानोसो हरगोन आं भिखारिफोरनो इसोरनि मुङाव माबा मोनसे हरदो आइफोर आफाफोर बे दुखुथियारिनो नै बिबायारि फैमारबायसो थांफैदोलाय नों जुदि सिखाराना अब्ला बिबायारिनोनो नोंखौ हरगोन इसोरनि मुङाव माबा मोनसे हरदो नैबे दुखुथियारिनो आयु बाला बिबायारियानो इसिबां साइसथार बिबा बबेनि जाखो इसोरनि मुङाव नैबे दुखुथियारिनो माबा मोनसे हरदो इसोरनि बोर मोनगोन बबेनिमोन नोङो आंनाव जेबो ठिकाना गैया आं हायाव थायो हायावनो उन्दुयो अके बुजिबाय दे आं नोंनो फैसा हरगोन हरनायालाय नाथाय बेनि सिगां मोनसे खामानि मावफानांगोन दे नों आंजों मा खामानि माने आंनि फिसाजोआ बिराद अलसियाथार दा नोंखौ हरफानो होननानै बुंगोन आं मिथिबाय जाहाथे आंनि फिसाजोआ उनावहाय गिनानै खामानि मावो आरो बेनिखायनो नोंनो हरनो होननानै बुंफानि आं आच्छा थांफैदोलाय बाहेराव फैलाय थांफैदोलाय बै मानसिखौ नायदो नों लेखा फरायाना लेखा फरायाबा माबायदि जायो बेखौ नायनानै लादो लेखा फरायाबा माबायदि बिबायारि जानांगौ बेखौ नायनानै लादो आरो नों लेखा फराया होननानै बुङोना नों लेखा फरायाबाथ' मोजां हौवा मोननाय नङा बेनिखायनो नोंखौ बैफोरबायदि हौवानोनो हाबा हरगोन नंगौ नामाब्रा जाया माथो नों जाया होनबानो जागोन आरो थांफै लेखा फराया मा फराया बहा मोजां हौवा मोननांगौ जाखो दानि जुगाव हौवाफोराबो हिनजाव मोजां मोजां नागिरो मिथिबाय नों जाम्बिबि ललिलि जानानै थायोब्ला नोंखौ सोर हौवाया फसायनो दे बेनिखायनो नोङो बैफोरबायदि हौवाखौसो मोनगोन आरो नोंबो बेफोरबायदि बिबायनासो जानांगोन मिथिबाय थांफै जेरै बै गथ'आ बिबायदों बेस्रा न' बां गैया हा हु गैया बेसे बिबायनानै जानांदों नुवाखै गोदोनिफ्राय फरायनाय मोनब्ला बेफोरबायदि बिबायनानै जानाय नङामोन ना उन्दैयाव बियो बिमा बिफानि खोथाखौ मानियाखैमोन बेनिखायनो बियो बिबायनानै जानांदों ना गथ' नाथाय आं फरायदोंथ' आं MA पास खालामदों MTechबो पास खालामदों लोगोसे आंना मोननै डिप्ल'मा एक्सट्रा दंबावो आयौ बाला होमबालाय नोंलाय मानो बेफोरबायदि बिबथिंदों दानि सम आरो थासारिनि थाखायसो आं बिदों आरो बिबथिंनायाव आंहा जेबो प्रब्लेम गैया आं बिनानैनो मोनजागासिनो दङ आरो नोंसाजोखौबो जुदि आंनो हरोबा हरनो हागोन आंनाव जेबो आंखाल गैया आं बिनानैनो जायो नोंसाजोआ जुदि फरायनो गोसो गैयाबा एसे फरायहोदो दे एसे देरबाथाय आं लांफैगोन गावनि आन्था नाम लिरनो रोंबा मेसेज नायनो रोंबानो थोबाय आं लांफैगोन दे टेनसन लानाङा आं बेलेगनाव बिहैनोसै बाय बिबायारि सेंग्राया जोबोद समायनाथारमोन ना नों मा बुंदोंमोन बिराद बुरजा फरायनांगौ होननानै नाथाय बे सेंग्राया फरायनानैबो माथो बिबायदोंसो आरो मालाय बिबायनानैनो मोनजादोंनो ओइ बादथामिस मालाया बिबानो नोंबो बिगोन आरो अलसियासो दा अलसियाखायनो दा खामानि मावालासिनो बिबथिंदों मिथिबाय नों जानला मानला बुंनाङा दे गथ' होमबाबो बिबायारिया हेन्डसामथारमोन ना ओइ गथ' दांजागोन आंजों आयौ बाला इसिबां बुरजा लेखा फरायनायानो बिबायारिसो जाबाय आरो मा होनबावगोन आरो आं आंनि फिसाजोखौ थगायनो नागिरबाय उल्थासो जाबाय दामासथिनि जेरैबो जाल्लासो मा एसे दुस्त जाथारखो आंनि फिसाजोआबो जेखौबो थगायनोबो हाया थगायनानै बुजायनोबो हाया गासिखौबो रोंखाजोबो बालनि एसे देरबानो हाबा हरथारगोन आं ओमफ्राय सिरि सान्थि थानोसै आं आच्छा बादालि आं दसे बाहेरायाव ओंखारलांनो दे नों गिगोन नामा आंलाय मानो गिनांगौ आच्छा दे गियाबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा सोरबा माबा मोनसे बुंबा आंनो फन खालामना खोन्थाहरबानो जाबाय दे आं थांनोसै नों थाथ' दे सना आच्छा दे बिदिब्ला आं फैथ'बाय थामिसा बोरैबाबा मोजांबो बोरैबाबा जि गाज्रिबो शाला मानिसिबां रागा जोंदोंब्रा आंलाय रागायानो बोरैबा मोनलायलायथारबायलै आंहा हाया इसिबां मोजां जि सुदों बेखौबो रावबो ताल लायाना थांनाय र' दाउखा राजाया आंखौ फानबायबाय लन्थ' मोसायो होननानै बिफानि फैसा खावनो नागिरनायाबो फेलें जाबाय थांहरो मायावबा मालाय बयबो अरुणाचलाव थांनो ओंखारजोब्बाय आंहालाय माला थांनो मोनबावनांगौ जाखो दा बे डिलिभारि बयनि खामानिखौबो गारनांगौ जाबाय बे एन्टनिय फाग्लानि थाखायनो अफिसाबो बिसानिसो जाहैबाय नालाय जेरैबो जारलाब्रा जेरैबो जारला
जाबाय दाना खेंमें जाथारो माथो दा गार्लफ्रेन्ड गैयाबा सिंगल जाबा बिदि मोनो नामाब्रा बेनिखायनो बिजों लाइन मारिलाय बैजों लाइन मारिलाय बैजों लाइन मारिलाय मारिनो गोसो जायो आदा आंखौ बेवहाय लोगो मोनबाय मोजां जाबायलै थांनायावनो आंखौ बिराद गाज्रि मोनबाय नङा होमबा आदा गाज्रि मोना मा नोंखौ बामनानै फुदुंबाय थानांगौ नामा हा नोंखौ सोर आंखौ फाव फान्दायनो होनाय बिदा आंबो बिराद गोदो उन्दुलांफ्लांथारदोंमोनलै आंबो गोसो थानाय सिख्लाफोरजों रायलायबो हरबाय थायो नालाय बेवहाय खोनासंनो बानानै उन्दुलांदों आं नङाबा आफानि फैसाखौ खावखुमानो हाथारसिगौमोन जों नोंनि थाखायनो खर' गुदुं जानानै दं आंना मिथिबायना बिराद रागा जोंगासिनो आं रागा जोंनाय खामानिया रायखसफोरनिसो नोंथ' मानसिसोना रागा जोंनालै आंनाव फैसा दङ माबाफोर जानो नामा सोर होनाय नोंनो फैसाखौ दाखालि आफानिफ्राय बिनानै लादोंमोन आङो 100 थाखा बा आफाया नोंनो 100 थाखा फैसा होलायदों मानि खुसियाव होदोंमोन दे आं बावबाय जायखिजाया होदों आरो एमाव राजा मा खबर आंनि खबरखौ मिथिनानैलाय मा खालामदों नों एन्टनिय आंनि खबरा जोबोद गाज्रि मानि थाखाय माबाफोर जादों नामा जुदि माबाफोर जादों आं नोंखौ हेफाजाब होगोन नाङा आंनो नोंनि हेफाजाब खर' ओरैनो गुदुं जानानै दंखायो आरो गुदुं खालामनाङा आदानो फैसा नांगौ अरुणाचलाव थांनो आच्छा बेसेबां नांगौ एन्टनिय नोंनिफ्राय आंनो फैसा नाङालै नांगौ आदाया लाजिदोंसो लाजिनाङा दे नोंनि एकाउन्टाव आं ट्रान्सफार खालामनानै हरगोन नों टेनसन लानाङा दे मानो ट्रान्सफार खालामना हरनांगौब्रा नाङालै आंनो जेबो नङा दे आं थांनोसै ओइ गथ' नों मालाबा आंखौ फानगोनलै मा मालाबालै नों दाना आंखौ फाननो सोलोंबायानो ना चालू होना पड़ता है भैया चालू होना पड़ता है छोटे छोटे शहरों में जीने के लिए समझ गई चलो आइसक्रीम दौनो से आंनो ओमफ्राय आंनो एन्टनियनि फैसाखौ नाङालै मालाय माथो होफैबाव आफानिफ्राय फैसा खावनो सिथा हराव आच्छा सियर ना सियर आच्छा थाइबानि लारो आइसक्रीम जानो नामा जाया माथो कफि लोंनो नामा जाया माथो मम' जानो नामा जाया माथो चाउमिन जानो नामा जाया होनदोंना लाजिनाय गैया नामा नोङो सिख्ला नुबानो बेफोरबायदि एदावनो सेंग्राया सिख्लाखौ एदावाबा सिख्लाफोरा सेंग्राखौ एदावाबा सोर एदावलायगोन डियार अफ्रिरानि आइसक्रिम जानो नामा नोंनि आइसक्रिम होनायखौ जाया आरो आंखौ लोगो मोननानै एदावबाय थानाङा नोङो नोंखौ एदावाबा ओंखामखौनो खहाबा सानसे नों आंनि आं नोंनि जालायगोन नोंनि खाफालाव आंनि आखाइनि गोजा सिन्दुरखौ आं ब्ला थुगोन नोङो आंखौ एदावनाया आं नोंखौ खोन्थाहैगोन आफानो आफाया मिथिबा नोंखौ थिकसे बुगोन प्यार किया तो डरना क्या तेरे बापू को भी हम नहीं डरेगा या होननानै बुंदोंना नों आंनि आफाखौ सिनायाखैना आंनि आफाया सोर जेब्ला आंनि आफाखौ नुगोन होनबासो नोङो हासुनो ओंखारगोन फिर भी हम नहीं झुकेगा मरते दम तक तुझे प्यार करते रहेगा गोसो थाया माथो आं गोसोम बन्दारा साइसकिया बाइसकियानो नोंबो गोसोम आंबो गोसोम जोंनि फिसाफोराबो जोबोद समायना समायना उजिखागोन नङा माथो आं नोंजों गोसो थोजाया नोंजों हाबाबो जाया आं गोसोम नालाय आंनो गुफुर सेंग्रासो नांगौ जाहाथे आंनि फिसाफोराबो गोसोम ससे गुफुर ससे ओंखारो नाथाय नोंजों हाबा जायोब्ला टटेल गोसोमसो उजिगोन जोंनि फिसाया बेनिखायनो नोंखौ नाङा आंनो नेवलालानो थारमाने नों आंखौ गोसो थोयो आंनि मुंखौ नों इसेबां अननायजों बुंदों आयौ नोंनि नामा नेवलासो आंनि मुङा नेवला आं जोबोद अनसुला सना हांगारि जागोन ना नों आंनि जिउनि लोगोरि फैथा आंखौ अननानैसो आइमोना हांगारि होननानै बुङो नों आंखौ होननाङा नोंसो आइयाबो नोंखौ अनो आंबो नोंखौ अनो बेनिखायनो नों आंनि हांगारि सनानि जिन्जिरि नों आंखौ नुनानै एदावबाय थायोना नोंखौ आं आफानो खोन्थागोन आदाजों बुजा होगोन नोंखौ मोननो थाखाय नोंनि थाखाय आं बुजागोनबो नोंनि थाखाय आं बिखुङाव गनद्रायबो बाजागोन बिखा बिख्ल'बो अन्थाइ खुबैजागोन थेवबो आं नोंखौ गोसो थोबाय थागोन ओं दुर्गा फुजानि गस्ला नांगौ नामा दुर्गा फुजानि खानाय बोजानो नामा ओइ लोगो थांनोसै थ' नङाबा बि एदावबाय थागोन नोंखौ ओइ लोगो नों मेगन सादों नामा नोंखौ प्रप'ज खालामैखाय नाङा माथो आंनो नोंखौ नोंनो नाङा हांगारिनोथ' नांगौ नाङा माथो आंनोबो नोंखौ सम सम साइस गैया बाइस गैया थुदो थांनोसै सानबेसे आंखौ बासिनो सानबेसे आंखौ नेवसिनो सानसेबाबो नैबे नेवलाखौनो नोंनो नांगौ जागोन आरो नैबे नेवलाया दुखिया जाखो मा जाखो माहाजोननि फिसाजोखौल' नागिरखागोन हांगारि आंनि जिउनि सनानि जिन्जिरि नुबाय आदा नोंनि जि फरायनायखौ आं बेसेबां मोजां खनजोब्बाय मा आं बान्था होनांसिगौ नामा नोंनो बान्था होनाङा खालि आंखौ अरुणाचलाव बेरायनायाव लांफाबानो जाबाय ओमफ्राय आंनो जेबो नाङा नोंनि गार्लफ्रेन्डफोरजों नोङो नांलायनानै दङबा नोंनि गार्लफ्रेन्डफोरनोबो मोजां मोजां बाथ्रा खोन्थानानै हैगोन माने नोंनि सोमोन्दै खालि आंखौ बेरायनायावल' लांफा आंनि गार्लफ्रेन्डा सोर नों मिथिगौ ना आं मिथिनायाव फावगालिखौबो होननानै मिथियो आइमोन आफामोन खोनागोन आच्छा थारमाने लारो
सोर नेवला स्कुलाव थांनायनि फैनायनि आंखौ लामायाव जमनानै एदावबाय थायो आइसक्रिम जासियो सावमुन मम' जानो लिङो आच्छा माब्लानिफ्राय 10 दिनानो जाबाय आंखौ गोसो थोयोनो ओमफ्राय आं गोसोम बन्दा थाखाय गोसो थोआ आच्छा सानफ्रामबो एदावबाय थायो नामा नोंखौ औ स्कुलाव थांनायनि फैनायनि एदावबाय थायो आच्छा दे गाबोन आं नोंजों स्कुलाव थांफागोन नायनि बे मानसिया नोंखौ एदावो ना एदावा जागोन दे ओमफ्राय नोङो दाखालि आंनि फन हरनायखौ मानो नों गार्लफ्रेन्ड जानानै माथो होनांगौ आंखौ हांगारि होननानै एदावबाय थानायखाय आं बुंदोंमोन आदा बेनिफ्राय आंनि फनखौ रिसिभ खालामनाङा दै जागोन दे आंनि फनाव फिल्म नायगोन आं होमबाबो जागोन दे फिल्म नायनो होगोन आं नाथाय रावनिबो फनखौ थिखोनाङा जागोन दे सोर नेवला बियो आंबो मिथियालै आदा सोर नेवलाथाय जों सानैनि स्कुला बेलेग बेलेग ना बेनि स्कुलथिंजाय आं थांनायानो जाया बेनिखायनो मिथिया आच्छा दे गाबोन खबर लागोन ओमफ्राय दावराव फैसा खावनायनि प्लानिंखौ बावगारनाङा दै जागोन दे आदा आं बावगारा बिराद नोंनि हिन्जावनि पासपर्टखौ एप्लाइ खालामबाय आं सप्तासेनि उनावनो मोनगोन बेनि उनाव जोंहा बिरलांनोसै ना आच्छा जागोन दे थांनायानोथ' मायाव थांमारगोन जों बेखौनो सानदों मायाव थांगोन दे जोङो इउरप कान्ट्रिफोराव थांनो होनबाबो थांनो हायाना जोंना भिजानि एप्रुभेलबो नांगौ ना बेनिखायनो जेराव एसे इजि जायो बेयावनो थांनोसै नामा आंनो थांनो मोनबानो जाबायलै जेरावखि जायाबाबो भुटानावथ' ओरैनो थांनो मोनखायोना जोंना भुटानाव इजिसिन जागोन नामा भुटानाव थाङाहाय मा एसे बेलेग काउन्ट्रियाव थांनोसै बाल भुटानावनो थांगोन नामा बे खाथि नांजाबनायावनो मालाबा थांगोन आरोहाय ओरैनो गारिफोर लानानै होमबालाय मायावथो थांनो मानसिफ्रा थाइलेन्डआव थांसै नामा आच्छा दे नों जेखौ बुङो बेखौनो लागोन आंबो थाइलेन्डआवनो थांनोसैथ' फार्स्ट थांजेननाय नालाय एसे इजि जायगाफोराव थांनोसै जागोन दे होमबा रायजो राजा नोंथांमोना थाबैनो जोंखौ थाइलेन्ड ट्रिपआव नुनो मोनगोन अब्लासिम भिडिअखौ नायदोंबा लाइक होदो साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्टखौ लिरनो दाबाव बाय बाय लोगोफोरखौ नाय